गोजोन्थों नोंथांमोनखौ आंनि बड'लेण्ड नांगौ इउट्युब चेनेलाव बरायग्रोनानै लाबावबाय मोनसे जोबोद सोमोनांथाव आं बेबायदि माब्लाबाबो बेबायदि सोमोनांथावखौ आं नुफेराखैमोन माखासे मानसिफोरा सरखार थासेयाव सरखारजोंसो लोब लोब हाबहैयो नाथाय नै दिनैबो रायजो राजाफोर गोबां चिरांनि मानसिफोरा माबायाव फैनानै मा होनो कंग्रेसाव फैनानै आदा गर्जनजोंहाय लोब लोब कंग्रेसाव हाबफैनाय बे जोबोद सोमोनांथाव नंगौना नङा रायजो राजाफोर दिनैहाय नायदो गासै दा सरकाराव थानाय माखासे मानसिफोरखौहाय दुखु मोनगासिनो दङ जेबो खामानिखौनो मावनो हाया दिनै खालि थगायनाय बेबायदिनो बोसोरावहाय 2 लाख साख्रि होनायनि माबा लादोंमोन थिरांथा लादोंमोन आराय बोसोर जानानै थांबाय दिनै हिमन्त बिश्व शर्माया दिनैहाय मोनसेबो खामानिखौ मावनो हाया खालि माबाफोरखौहाय फिसा जातिफोरखौहाय गाख्रेबनानै जानाय बेबायदिखौ जोङो नुगासिनो दङ रायजो राजाफोर नंगौना नङा जुदि आङो नंखाय बुंदोंब्ला नोंथांमोनहा कमेन्ट खालामनायनि गेजेरजों नुहर ओंखायनो दहाय आं मोनसे आंनि बिनि सिगांनि भिडिअआवहाय बुंदोंमोन आङो बबे पार्टियाव हाबब्ला मोजां जागोन होननानै गोबां मानसिफ्रानो नों आदा हाबथ'नो नाङा होननानै बुंहरबाय फंबाय नों हाबथ'नो नाङा होननानै बुंहरबाय आरो माखासे मानसिया कंग्रेसखौनो हाबदो होननानै दिनै बुंहरबाय नाथाय आं दाबो निउट्रेलाव दङ सानब्लाबो सानख'नो हायाखै रायजो राजाफोर बिजेपियाथ' आंनि पार्टी नंखाया आरो इउपिएफएलआ आंनि पार्टीमोन नंला दा आङो स्टाडि खालामगासिनो दङ आम आदमी पार्टीजों थांब्ला साबसिन जागोन ना तृणमूल कंग्रेसजों थांब्ला साबसिन जागोन ना कंग्रेस पार्टीजों थांब्ला साबसिन जागोन ना आम्बेडकार पार्टी अफ इंडिया बे मोनब्रै अपशननि गेजेरावहाय दा 1 नाम्बाराव आङो बेबायदि लागासिनो दङ रायजो राजाफोर मा होनो आम आदमी पार्टीयाव थांनो थाखाय आं आखायाव लागासिनो दङ सानगासिनो दङ रायजो राजाफोर नोंथांमोना कमेन्ट खालामहर आम आदमी पार्टी नङाब्ला तृणमूल 3 नम्बरावसो आं कंग्रेसखौ लागासिनो दङ आरो 4 नम्बरावहाय आम्बेडकार पार्टी अफ इंडिया बे माबाखौहाय लागासिनो दङ आम्बेडकार पार्टी अफ इंडिया बे पार्टीया जाहैबाय एसटी फोरखौ लानानै मोनसे जरदार बिथांमोनाबो एसटी नि खामानि मावनो ओंखारनाय मोनसे कमिटमेन्ट खालामनाय बिजय मानकार बिथां जे फाउन्डार बिथाङा खालामनाय दा बेयावबो एसे स्टाडि खालामगासिनो दङ गोबाव दिननिफ्रायनो बबे पार्टीया मोजां जागोन बिराद स्टाडि खालामनायनि गेजेरजों 100 टाइम साननायनि गेजेरजोंहाय आङो जइन खालामनायनि गेजेरजों आंबो बेबायदिनो लोब आंनि गासै जे लोगोफोर समान मावफानाय माखासे मानसिफोराबो दिनैहाय इउपिपिएल निफ्रायबो हाबनो थाखाय बिथांमोनहा दिनै रेडि जागासिनो दङ दिनै आंबो उइदिन 1 मान्थनि गेजेरावनो हाबनोसै नामा बेबायदि सानगासिनो दङ नाथाय आङो इउपिपिएल आरो बिजेपियाव माब्लाबाबो हाबनाय नङा रायजो राजाफोर दिनै आदा गर्जनजोंहाय लोब फैनानै माखासे बिजेपियाव थानाय माखासे मानसिफोरानो हाबफैगासिनो दङ आङो बिराद गोजोननाय मोनदों आरो सोमोनांनायबो मोनदों दिनै आदा गर्जना मा बुंनो हास्थायदों नोंथांमोना आदा गर्जननि फंनैसो बाथ्राफोरखौ नोंथांमोनहा खोनासंदोलाय गामिनि रायजो राजाफोर आरो खाथि खालानि रायजो राजाफ्रा दिनै हठातनो कंग्रेस दोलोआव हाबदों जोङो चिराङाव बे कंग्रेसाव रायजो राजाखौ कंग्रेसाव सोनाया बेल' स्टार्टिं नङा जों सप्ता खनसेनि सिगांनिफ्रायनो खालामबाय थादों आरो दिनै जोङो नट थाबारियाव सफैदों गमामायैनो रायजो राजाफ्रा कंग्रेसखौ बासिनानै लादों बयबो मोनथिगौ रायजो राजाया दिनै कंग्रेसआ पावाराव गैया दिनै कंग्रेस दोलोखौ गोदोनाय नाव होननानै बुंदों दिनै सोरबा दङ होनब्ला सरकाराव बिजेपिया राइजिं जादों सोरबा दङ होनोब्ला दिनै सरकाराव इउपिपिएलआ गभर्नमेन्ट जादों दिनै इउपिपिएलनिफ्राय नागारबोनानै कंग्रेसाव हाबदों बिजेपिखौ जोंनो नाङा होननानै कंग्रेसाव हाबदों मस्ट अफ पावारफुलमोन मोनसे समाव बिपिएफनि मानसिफ्रा रायजो राजाफ्रा दिनै बिपिएफखौ गारनानै कंग्रेसाव फैदों दा बाहाय निस्सय गिदिरथार खारन दं आरो खारनाबो बेनो दिनैनि दिनाव खारन सरकारखौ सोर बानायो रायजो राजायासो सरकारखौ बानायो बे गामि ओनसोलनि गरिब दुखिया हाल खदालजों रायजो जानाय दाउ फारौ बोरमा अमा फिसिनानै रायजो जानाय खुनुरुखुम थेर गथ' खांनाय गथ' गथायखौ फोरोंनाय रायजो राजाफ्रा गिदिरथार आसा दङमोन आरो बे आसायानो जाहैबाय बड'लेण्ड दा बे बड'लेण्डखौ दहाय होनानै बै समनिफ्रायनो उदिया समनिफ्रायनो बिबोबाय चरण चमरमोननि समनिफ्रायनो बिबोबाय पिटिसिनिफ्राय बिबोबाय
बेबायदिनो जोङो एबसुनि आन्दलन एनडिएफबिनि आन्दलन बिएलसिनि आन्दलन गोबां आन्दलन जोङो गाबोबाय आसा खालामदोंमोन जे एबारनि बर'नि 3थि एकर्डआव बेखौनो जोबथा एकर्ड आरो बर'नि लास्ट एकर्ड जागोन होननानै नाथाय बे एकर्डआ एकर्डफोरनि मादाव सबसे गाज्रिसिन एकर्ड रायजो राजाखौ थगायनाय एकर्ड दा बेफोरबो माखासे खारन रायजो राजाफ्रा दुखु मोनबाय बेनिखायनो इउपिपिएलखौ गारनानै दिनै कंग्रेसआव हाबदों बेनिखायनो दिनै बिजेपिखौ गारनानै कंग्रेसआव हाबदों हाबा मानो जानो संख्रि बायनो थाङोब्ला सिनि बायनो थाङोब्ला दालि बायनो थाङोब्ला जाग्रा लोंग्रा ओंखाम संग्रानि आइटेमफोरखौ बायनो थाङोब्ला बे खुनुरुखुम दाउ फाननानै मोननाय फैसानिफ्राय जुदि गभर्नमेन्टआ टेक्स दाननानै लायोबा खस्थ' मस्थ' मटर साइकेल बायदों साखा खब्रै बायदों बाय पेट्रला दिनै 100 थाखानि गोजौआव थाङोब्ला डिजेला दिनै 100 थाखा जायोब्ला अब्ला बे गभर्नमेन्टआ रायजो राजानि बिरुद्ध गभर्नमेन्ट बिराद गिदिर आसा खालामदोंमोन दिनै प्रमद बर'नावहाय प्रमद बर' होनबानो बे ओनसोलनि मानसिफ्रा गाबलायलायोमोन बले बले गिर्जाब गिर्जाब चिरांनिफ्राय बे ओनसोलनि ख्रिस्टानफ्रा गिलौ बालौ आन्दलनाव थांग्रा अब्ला मा जागोन दा बेफोरबायदि बिराद गिदिर निराशा बे जायगानि मानसिफ्रा गोब दुखु थाबाय बेखायनो बोराबदों आरो कंग्रेसआव हाबदों आरो कंग्रेसआव मानो हाबा जानो दिनै 15 आगस्टआव भारत बर्षआ 75 बोसोर उदां भारतखौ फालिनो थांगासिनो दङ डायमन्ड जुबिली दा बावहाय सोर सासन खालामबोआ दिनै इन्डियाखौलाय कंग्रेसआनो 53 इयार्स कंग्रेसआ सासन खालामदों दिनै इन्डियायाव माबा मोनसे दङ होनोबा इन्डिया डेभेलप कान्ट्रिमोन कंग्रेसनि आमोलाव 4th most developed country in the world मोन आमेरिकानि उनावहाय चाइनानि उनावहाय ओरैहाय माबामोन रासियामोन आरो बिनि उनावनो इन्डिया फैबायमोन दिनै जै बिजेपिया गभर्नमेन्टआव फैनाय लोगो लोगो मा जाबाय दिनै हादोरा गरिब जाबाय बुंदोंमोन बिजेपिया 2 कोटि साख्रि होगोन बोसोरावहाय 8 बोसोर जाबाय 16 कोटि साख्रि होनांसिगौमोन जोंनि गथ' गथायफ्रा दिनै खस्थ' खालामनानै बिए पास जाबाय एमए पास जाबाय साख्रि मोनला बड'लेण्डआव साख्रि गैला आसामाव हिमन्त बिश्व शर्माया साख्रि होनो हाला होनदोंमोन बियो मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होगोन होननानै आरो न'खर न'खर साख्रि होगोन होननानै फुद्दाबोरो जेबोआनो जायाखसै दा बेखायनो गामिनि रायजो राजाया दुखु मोनबाय प्रमदखौ बोराबबाय